नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो जासिहरनाय थाबाय। स' दिनै आङो बिराद गोबावनि उनाव ब्लग बानायदों आरोना, मानो होनबा गोबाव माने बैसागोआव आङो ब्लग हगारनायानो आरोना, ओमफ्राय दिनैसो आरो ओमफ्राय आङो बिराद लोमजाबाय, गगा मोनबाय, गुजुनाय जाबाय, बेनिखायनो आङो ब्लग बानायनो गोसो जायाखैमोन आरोना। थ' दिनैहाय आङो फाइनालि नोंथांमोनजों रायलायगोन एबा शेयार खालामगोन होननानै आं बे भिडिअखौ बानायबाय। ओमफ्राय दिनै उन्दुबायबो दसे, उन्दुनानै दासो सिखारदों आरोना। ओमफ्राय दायो आङो बेखौनो मोनसे टारगेट लादों, दिनै मैगं गायनाय टारगेट आरोना। ओमफ्राय बारियाव जों साफा खालामदों, दिनै मैगं गायगोन आरो थाइबें, भिन्दि, माबा बायदि बायदि जोङो गायनो थाखाय बैयाव साफा खालामदों आरोना बारियाव। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदों, नोंथांमोना देखायलांबाय थानोसै दायो। थ' लेट्स ग' बारियाव दिनै खामानि मावहैनोसै जोङो, नायलांबाय थादो। नै लोगोफोर, जोंहानि बारिया बेनो आरोना। ओमफ्राय जोङो मैगंखौ गायनोसै दायो। सोबनो साफा खालामजोबनानै लाबाय आरोना। ओमफ्राय नैबेयावहाय जमा खालामबाय, बेखौ हाग्राफोरखौ सावथुमनांगौ, नै मोजां रानिखाय आङो सावाखै आरोना। ओमफ्राय ओरैनो टाइम पास आरो मा खालामगोन मा थागोन मोनबाय। ओमफ्राय बेखौनो बारिखौ जोङो बेलासे बेलासे मावबाय थानोसै होननानै आङो हालेवहोबाय आरोना। दायो मावनोसै जोङो। नैबेयाव आङो पानिलाव गायदोंमोन, नैबे फांसे, ओमफ्राय नैबे फांसे, नैबे फांसे, फांथाम। बेखौ फार्स्ट गायग्रोदों आरोना। खिलिखा मुथुआ उन्दुदों, सिखाराखै। मैगं गायनोसै जोंहा। नै मा गायगोन मिथिगौ लोगोफोर? नै लोगोफोर, आङो बे बारियावहाय मा गायगोन आङो नोंथांमोननो देनां जाबाथाय आङो देखायगोन आरोना। ओमफ्राय आङो बेयाव गायनो नागिरदों भिन्दि, बेनिफ्राय दांबुदि, ओमफ्राय मा होनदोंमोनथाय, पेसबिन, बिदिनो मैथा बांगाल, मैथा गोखै, ओमफ्राय फाथो, बेबायदिनो आङो गायनो नागिरदों आरोना। ओमफ्राय बायनानै जाबाय थानांनायखाय आङो मावनो गोसो जाबाय आरोना। ओमफ्राय बेखौनो जोङो साफा खालामहोजोब्बाय आरो ट्रेक्टरजों हालेवजोब्बाय, ओमफ्राय जोंबो साफा खालामजोब्बाय मुखुरदों आंदोंनो आरोना। थ' लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय आङो बिराद गोबावनि उनाव दिनै ब्लग लाबाय, मानो होनबा आंहा देहायानो मोजां नङा, लोमजानाय, गुजुनाय, गगा मोननाय बिदि जाबाय थाबाय आरोना। बिनि थाखायनो आङो ब्लगखौबो बानायनो गोसो जायासै, ओमफ्राय टाइमफोराबो मिलायाखै, बेनिखायनो आङो भिडिअखौ बानायाखैमोन आरोना। थ' आंनि मैगं गायनायखौ नायदो लोगोफोर। बयलार खिबो होदों आरोना, एसे माने गोबोरखि हासार गैया नालाय। ओमफ्राय बयलार फार्मा खाथियावनो दङ, फार्म दङ। ओमफ्राय बिनिफ्रायनो खिखौ लायबाय आरोना। ओमफ्राय दायो बेयाव इसे होनानै मिक्स खालामनानै बेयाव गायनोसै आरोना। ओमफ्राय बेखौ रानबाला सावनोसै, गायहोलांसै, बोथोरफोरा नेबाय थाया नालाय। ओमफ्राय जोंहा मुखुरा दासो उन्दुनानै सिखारना फैदों। आंबो उन्दुदोंमोन, ओमफ्राय आङो टाइमखौ बोरैबा नायसननो रोंबाय आरोना। ओमफ्राय टाइमाबो 4ता जालायलायबाय होननानै आङो थब सिखारबाय आरोना, दिनै मैगं गायथारनांगौ होननानै। ओमफ्राय आङो फैग्रोबाय आरो। दायो मुथुआ फैगासिनो, नै आं जांग्राव खानायबो खानाखै आरोना। मानो खानाय खानलायनो आरोना, खामानि मावनायावलाय दा दुगैनानै खानगोन। नै लोगोफोर, बेनो आरोना। नै बिदि खालामबाय आरोना, आङो हाखौ खोबाय, दाब बायदि खोना लानोसै, माने बेखिनियाव दै थायो नालाय। गायनोसै नै। हिमांशुआ नाहरबाय थादों हनै। सिखारग्रोमोना सिरा मोनजाबाय मालाय हिमांशुआ। जेखौबाखौ लायना फैलाय।
हिमांशु बा मैगं गायनो फैबाय नोंबो मैगं गायनो फैबाय हिमांशुआ हिमांशु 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 नै गंगं गायदों आंहा नै गंगं गायदों बा जुमाय फेनाय बायदि दांलांबायलै उन्दुना सिखारदों नालाय मानसिया बेङाखै नै बेयाव मा होनो बयलारनि खि ओमफ्राय नैबेयाव बेबायदि दाब खालामनानै गायनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दाब बानायबाय बिदि फोबाय आरो खाथियावहाय बेयाव आङो पेसबिन गायबाय आरोना ओमफ्राय बेयावबो गायनोसै बे लाइनखौ आङो पेसबिन गायगोन आरोना बे ससेयाव ओमफ्राय बैथिंहाय आङो भिन्दि गायगोन बिथिं माहाय बोरि नालाय भिन्दिफोरखौ मा होनो मैथाफोरखौ बैथिं फोनोसै आरोना ओमफ्राय बिथिं माहाय हला बिथिं दैज्लाङावहाय दै थायो बेनिखायनो आङो सां होनांनाय मैगंखौ गायनोसै आरो बिथिंहाय ओमफ्राय बैथिं बाजैमोना मिस्ट्रि मावगासिनो मिस्ट्रि लगायगासिनो बिथिंनो मावगासिनो आरोना न'खौ हाथ'वाखै बानायगासिनो ओमफ्राय बाजैया नैथिं फानलु गायबाय फानलु गायजोब्बाय आरोना फानलु गिदिर फिसा बब्रा फिरिंगि बिथिं गायबाय ओइ नै बिथिं माबा होनबाय थादों हनै माखो ए होगोन दा आं मोनथियामोन माने ए दे जेबो नङा ओमफ्राय लोगोफोर न'आव थाबाला एसेबाबो एक्सारसाइस जायोमोन आरोना सेख्ला सिबनाय ओंखाम ओंख्रि संनाय माबा माबि जेनेबा न'आव गावनि गामियावबा एसे खामानि लुखुर लुखुर ओंखारो आरोना ओमफ्राय आङो दा बेयाव थाफैनाय जाबाय नालाय ओमफ्राय दा खामानिबो गैया माबो गैया संनाय जानाय उन्दुनाय आरोना नै इथिं हिमांशुनि पापा फैबाय आरोना ओमफ्राय जोङो गायखांबायलै मोनाबाय नालाय लोगोफोर दोनथ'नोसै थ' गाइसमोन दिनै जोंनि मैगं गायनाया बेसेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय गायथ'ला आरोना जोङो बारा बुरजा गायथ'ला ओमफ्राय गाबोन माने एसे साननिफ्रायनो गायनोसै मानो होनबा नैबे ससेया एसे दाखोरखौ जोङो फोसाबनाय जायाखै दिनैनि भिडिअखौ अब्ला आं बेसेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनबावगोन नेना थाबानो जाबाय ओमफ्राय आङो नोंथांमोननो शेयार खालामगोन आंनि मैगं गायनाया माबायदि जायो एबार माने एसे गोसो होसिनदों आरोना ओमफ्राय आङो ओरैनो थाबाय थानो बानानै माने एसे एक्सारसाइसबो जायो नालाय ओमफ्राय मानो होनबा आं मावनोबो मोजां मोनो मैगं गायनो बिनिखायनो आङो मैगंखौ गायनो थाखाय आङो एबार सेस्था खालामबाय आरो थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो नायनानै जायफ्रा मोजां मोनो लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव अब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन नेना थाबानो जाबाय बाय बाय मोनाबाय